खुलुमबाय। फैगौ 27, 28, 29 दुलाराय बर' हारिमु आफादनि 21थि आरो चिरां जिल्लानि हारिमु आफादनि सेथि एनुवेल कनफारेन्स। बे एनुवेल कनफारेन्सनि प्रिपारेसना सोलिबाय थागासिनो दङ। बारा गोबाव गैला, नै गाबोननि अखानायै। बेखौ एसे नायदिंफैदों। दा अलमस्ट रेडियानो जाबाय। जोंहा स्टेज पेन्डेलफ्राबो रेडियानोसै। आसा खालामदों जोंनि गासै बर' हारियानो बेहाय फैनानै गाजा गोमजायै बाहागो लाफैगोन होननानै आं आसा मिजिंथिदों। बे प्रग्रामखौ लानायनि गेजेरजों, बे कनफारेन्सनि गेजेरजों जोंनि बर' हारिनि माखासे जौगाथि बा माखासे माबाफोर माबायदि जागोन? निस्सय, बेयाव जिखुनु मोनसे कनफारेन्स खुंनायजों लोगोसे बेयो मोनसे जोंनि प्लेटफर्म आरो बेवहाय जोङो गोबां गावनि हारिमुनि दामनाय देनाय, मेथाइ खननायनिफ्राय जोङो बेहाय मोनसे फकास खालामनो हायो आरो आसा खालामदों जोंनि हारिमुनि बे मोनसे प्लेटफर्म आरो बेखौ लानानैनो जों गोग्गानो हायो आरो जों बेखौनो जों बर' होननानै बुंनो हायो। निस्सय, जेरैबायदि बिभिन्न जायगायावहाय आवगाय जाबोदों, बिनिफ्राय जों एसे आलादासिन मोनदों, मानोना जोंनि बे ओनसोलावहाय सान्थि फैबाय आरो जों फारफ्रोमबो खामानियाव कालसारानो जा बा गेलेनायावनो जा खामानिखौ जोङो मावनो मोनदों। निस्सय, बेनि दारै जोंनि जेनोखि हारिमुनि जे खामानिफोर निस्सय गोजौ थाखोआव दावखोगोन होननानै आं मिजिंथिदों। गोजोन्थों।